Hello everyone, kulumbai. Nwngtang boikoubw ni channel boraibai. Jananggo nwngtang boyबो मोजाङै दं. But आङो दासान्दि मोजाङै गैयामोन. आंनो साननैसो सिगां बिराद लोमजानानै दंमोन. ओमफ्राय नै गारांफोराबो सोलायजोब्बाय. आङो बिसिनायावनो थानांदोंमोन. दाख्लैथ' आं सिखारनो हायाखैमोन. ओमफ्राय दा इसोरनि अननायजों आङो एसे मोजांसिन जानानै दं आरो. ओमफ्राय आङो दासान्दि मिन्थाव बाथ्रा बिराद क्रेभिंसबो जानानै दं आङो दासान्दि. ओमफ्राय क्रेभिंसाबो जेनेबा खालि आलु चप, आलु चिप्स, पक'रा बिदिल' जायो आंहा. ओमफ्राय बाहेरानिखौ बेसे जानो ना आनहेल्दि जायो. आंथ' बांद्राय आनहेल्दि फास्ट फुड्सबो मोनजाया. ओमफ्राय क्रेभिंसखौबो बिथिं कन्ट्रल खालामनो हाला. ओमफ्राय आं मा खालामनांगौ? दिनै अखाबो हाबावबाय. ओमफ्राय बिराद अभार जाबाय आंनि क्रेभिंसा दिनै. ओंखायनो आं सानबाय मा दिनै आं न'आवनो बानायनानै जाथारसै होननानै. दा बेखौनो आं नोंथांमोनजोंहाय एसे शेयार खालामनो सानदों आरो. जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो. आङो फार्स्टआवनो आलु लाबाय नै आलुखौ बयल खालामसै. ओमफ्राय बेनि उनाव दावदै लादो आङो. दावदैखौबो बयल खालामसै. ओमफ्राय माइरं एसे लाबाय. बेखौ ग्राइन्डाराव बिदिनो रेन्डम एसेल' ग्राइन्ड खालामगोन आङो. माने आंहा ब्रेड गैयामोन नालाय ओंखायनो आं बेखौ लादों. ओमफ्राय दा आलुबो मोनबाय नै आलुखौ आङो जिब्बाय. ओमफ्राय आङो माने ब्रेडजों गोथावसिन मोनो. बाट अपसनानो गैया. ब्रेडबो गैयामोन. ओमफ्राय संख्रिनि बिस्किटफोरबो गैयामोन न'आव. ओंखायनो आङो माइरंखौनो खालामदों आरो. दा जुदि नोंथांमोना ब्रेड दङबा ब्रेडजों खालामनो हागोन. ओमफ्राय आङो दा आलु बाथोन सिफ्लेनो नागिरदों। आलु बाथोनखौथ' आं सिम्पोलसो गोथाव मोनखायो. दा नोंथांमोननि सायाव जाहैबाय बेयो. नोंथांमोना माबायदि आलु बाथोनखौ माबायदि खालामनो गोसो बे गावबागाव जाहैबाय. आङो बिदिनो सिम्पोलि खालामसै. दा नायलांदो नोंथांमोनाबो. फाइनालि मोनबाय नै गोलोमजोबलायबाय. शेफखौथ' दानांजा नोंथांमोनहा आं रोङाना माने एक्सपार्टबो नङा बानायबाय थाया. ओरैनो आं बानायदों. जिखुनु जानायसै माबायदि जादों. गोथावानो जादों. नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन.
गोथाव गोथावानो आं जाबाय थानोसै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय